चिरां जिल्ला सिंनि बिजनी बरलावगावआव जांख्रिथायनि थैसाम बर' सावथुननि दिनै दिन्थिनो गोनां प्रिमियार श'नि सायनासालिया हरखाब बार अखा हानायनि जाउनाव बायबाय। जांख्रिथायनि थैसाम आबुं बर' सावथुननि प्रिमियार श' काम मिउजिकेल नाइट दिन्थिफुंनो लुनाय सायनासालिया हरखाब थाद'नाय गैयै बार अखाजों सिलिंखार जानायनि जाउनाव दिनैनि हाबाफारिया जाफुंगोन ना जाफुङा दासिम जेबो रोखा खौरां मोननाय जायाखै। सिगाङाव मानसि दंजोबो नै सिगाङावहाय मानसि बायसिनजोब्बाय।